आंनि मुङा सुकुराम बसुमतारी, आंनि हिन्जावनि मुङा समिला बसुमतारी। मेन टाइटेला जाहैबाय माबा मोसाहारिमोन आरोना। आंनि हिन्जावनि मुङा ना समिला बसुमतारी, ओमफ्राय आंनि मुङा सुकुराम बसुमतारी। आंनि गामिया रोमै, बेनिफ्राय सनितपुर डिस्ट्रिक्ट। मे 3 तारिखआव गोमादों। गथ' सासे लानानै गोमानाय जाहैबाय। रायजो राजा नोंसोरबो इसोरखौ नुबाथाय गथ' फिसाखौबो आरो बेखौबो हमना हरबानो जाबाय। आफाया अबाव दंहैयो? जेरावबो थाया मानो फैफिननो नाजा। मानोना होनबा नोंखौ जोंथ' रायाखौबो मिथियाबो, नांलायनायबो मिथिया, माबा मिथिया जोङो। दिनै नोङो माबायाव थांनानै दंहैयो, दाबो नों फैफिननो नाजा। जोंथ' नोंखौ बेसेबां गावनि फिसा हिन्जाव बायदि अनो, बेसेबां हास्थायोमोन जोङो नोंखौ। नों मानो जानला मोनला मालायनि राव लानानै जेरै मेराव थांलाबायदों। ओंखायनो माबारै थाब फैफिन, जेरावबो थाया। बबे गोजानाव दंहैयो अब्लाबो नों न'आव गोसोखांनानै फैफिननो नाजा। एसे थाबैनो न'आव फैफिननो नाजा। नोङो जेब्लायबो फैफिनजानो लुगैयो नोंखौनो। नों मानो गोदाव सोराव खालामलाबायदों? मालायनि खोथा लानासो थांखोना माखोना नोंलाय? फैफिनजानो लुगैदों जों मांमारैनो। न'खौ न' होनना साननांगौना, मानो गोदाव सोराव थाहैलाबायनांगौ नोंलाय? मालायनि खोथा लाना थांदोंबाबो थाबैनो फैफिन, नोंखौथ' जेबो खालायाना जों। नै बिमा जेराव दङ फैफिन नोङो। कम्पानि थाबाबो नों फैफिन। आरो रायजो राजा इउटुब नायग्राफोर नोंसोरबो जेराव नुयो खोन्थाहरबानो जाबाय। फट' हगारगोन इउटुबाव, दा फट' हगारना होगोन। होनबाना जोंखौ आंनि हिन्जावखौ जेराव नुयो बेयावनो माबाफिन आरोना। आंथ' जेबो मिथियामोन। आं खामानियाव थांनानै दंहैयोमोन। मोनाबिलियाव खामानिनिफ्राय फैना नायफैबा गैया। मोनाबिलि 7थायाव फैदोंमोन आङो। सुक्रुबार खालि गोमादों आरोना। सुक्रुबार खालि खारनानै थाहैदों। आरो गथ' लानानै अबाव खारना दंहैयो नों बिमा? आलाय सिलाय मानो खालामदों बे गथ' सासेखौलाय?